जामायला माथो खुगा सिंहं हं उन्दुनानै दंलै मानसियालाय उन्दुबालाय माथो मानसिखौलाय बोरैबा मोनसे नेवलेलि नुथारोब्रा उन्दुना थाबाबो गाज्रि नुयो सिखारबाबो गाज्रि नुयोलै माबायदि जातनि हिनजावरा नोंलाय हापां आरो बेराफारसेथिं आंनि बिसिनायावसो उन्दुबावदों ओइ हापां हापां बायला गोब्रामगासिनोसो माथो ओइ हापां बे बिसिनाया आंनिसोलै आं उन्दुनो ओंखारबाय सिखारदो हापां ओइ हापां आय अमाराजा मा मोनफैदों नों जोंनि रुमाव आनो जोंहानि आइया नुबा नोंखौ बुगोन मिथिबाय तात साला नोंसो जोंहानि न'आव फैदों आं नोंसानि न'आव थाङाखै बावगारलायबाय नामाब्रा जों सानैजों हाबा जाबायना आंथ' आरो जों सानैजों हाबा जाबाय बावगारदोंमोन आं बेखौनो दसे मुगासे उन्दुनायखाय बावगारदोंमोनहाय आच्छा बारु थाइबानि लारु बे बिसिनायाथ' आंनिसोलै ओमफ्राय आं मा खालामनांगौ आंनि बिसिनायाव आंसो उन्दुयोलै आं बेलेगनि बिसिनायाव उन्दुनो बासोयो अननानै हेगारगोन ना आच्छा आं बहा उन्दुनांगौ नों बे बिसिनायाव उन्दुबा आं बहा उन्दुनांगौ बेबो मोनसे नों हायाव उन्दुनो नामाब्रा नै दरखार नांदां हायाव उन्दुनो गाबागाव उन्दु हायाव उन्दुनो आं बायोलै नों उन्दुदोब्रा हायाव आयु लाजिथाराबो आंखौसो हायाव उन्दुनो होलायबावो गावहासो बिसिनायाव उन्दुनो ओंखारबावो नोंहालाय एसेबो लाजिनाय गैया नामासै आं उन्दुनो ओंखारसोबाय आंनो जायगा नांसिगौ नङाबा मोनसे खामानि मावनोसै सानैबो उन्दुनोसै नै बालाव उन्दुआ माथो आं नोंजों आंबो नोंजों उन्दुनो मोनैनि गाबाखैब्रा आं नोंनि आथिंथिंजायसो खर' खालामगोन बिदिबा जायो आरो आंनि आथिंथिंजायनो था नोङो बेवहायनो थानो समायो ओमफ्राय नोंबो बारा उल्थां फाल्थां जावबाय थानाङा अमाराजा उन्दुनो ओंखारसोबाय आंहाबा आंबो उन्दुनो ओंखारसोबाय मिथिबा नाथाय लोगोसे टेनसनबो जादों आं हाबानि रिसेपसनखौ बोरै खालामनांगौ होननानै हिसाब खालामनो गोनांमोन ना जोंहा देलाय हिसाब खालामनि अमाराजा र' आं लेपटप लायनि लेपटपखौलाय मानो दे मा मानोब्रा लेपटपखौ मानो लायो मानसिफ्रा जाबाय दे जाबाय हिसाब खिथाबा खालामदो दे ओमफ्राय सोर सोरखौ लेंहरगोन अमाराजा र' मानसिफोर नायनो एसे मोजां मोजां मानसिखौ लेंहरनि र' गामिनि मानसिफोरखौथ' गासिखौबो लिंखानांगोन लोगोसे एसे सेलेक्टेड मानसिफोरखौ लिंहरनि नोंबो मोजां मोजां मानसिखौ लिंहरलै जायफ्रा मोजां मोजां गिफ्ट होफैनो हायो जागोन दे ओमफ्राय इउटुब चेनेल दङना गैया नोंनालाय दङ खिन्थु आं भिडिअखौनो मोनसे ना मोननैल' होनानै दोनदों होमबालाय गाबोननिफ्राय भाइराल जादो आयु माबायदि भाइराल जानो आंलाय मालाय भाइराल जायै जायै बेसे मान सनमान मोनलागासिनो मानसिफोरा नोंहाबो मान सनमान मोनगोनब्रा फैसा मोनगोन डलार खामायनो हागोन बेनिखायनो भाइराल जादो आं जाया माथो भाइराल नोंसो जा अमाराजा नोंसो नों मोजां आइडियाखौनो होमारबाय हे अमाराजा नों खेबसे भाइराल मोजाङै जालाय मा टाइपनि भाइराल जानो आंलाय हिनजावफोरासो माबा माबि जाबानो मालाय बिराद भाइराल जायो फैसा खामायनो हायो नोंबो भाइराल जादो बाल खालि हिनजाव मानसिफोराल' भाइराल जानानै बयजोंबो अनसाय जानांगौ नामा हौवाफ्राबो भाइराल जानांगौ बाल नोंहा भाइराल जादो बाल आं नोंनि फट' साफायनोसै ओमफ्राय आपल'ड खालामनोसै हा माबायदि फट' लान्थं फट' आच्छा खर'नि मेलेमखौ बहा गारबोखो नोंलाय आंनि मेलेमा खर'निफ्राय गवा माथो अमाराजा जै खर'निफ्राय गबाय मेलेमा एसे आं खनखांनानै एकदम खर'आव सोफिनो खोथा बुंबाथ' देन्जार उल्थालै नोङो हापां मानि नांगोन नोंखौबो बेफोरखौ होनबाय थानाङा बाल भाइराल जानांगौ थाब भिडिअ फैसा खामायनांगौ जोंहा ओमफ्राय बे थाइजौ मादा फाफि बोरायनो फैसाखौ हरनांगौ 5 लाख फैसाखौ बबेनिफ्राय मोननो बाल बे सप्तासेयावनो बेनिखायनो अमाराजा नोंनि लन्थं फिसा आरो हेगारनोसै ना ओमफ्राय भाइराल जानोसै ओमफ्राय जोंथ' हौवा हिनजाव जाबाय नालाय थिगसे नांलायनोसै ना नंगौबाबो नङाबाबो नांलायफ्लाबाय थानोसै बाल जोंहा होमबानो मानसिफोरा जोंनि भिडिअखौ नायगोन मिथिबाय नों जानला मानला बुंनाङालै हापां नोंनि बे आइडियाखौ दा सोरबा लालायगोन सोरनिबा खोमायाव हाबैनांगौबा सोरबा बे आइडियाखौनो बाहायगोन मिथिबाय दालाय नुवाखै समाज बिजोङाव मा एसे नांलायगासिनो मानसिफ्रा थिग बिदिनो जोंहाबो जानोसै बाल आं गैयालाय बिदियाव आं गैथारा होमबालाय मानोथो आंखौ इउटुब चेनेल खुलिनो होदों नोंलाय जोंनि बर' अडियेन्सफोरा दाना मोजां भिडिअखौ नायाना दाना मा गोदोनिफ्राय नायखाया सोरबा माबा नायदोंनो होखाबाय बयबो शेयार खालामनाया बेनिखायनो आं नोंखौ भाइराल जानो होदों बाल भाइराल जानोबा जाहाय बालनि जानोलाय भाइराल जानो गोसोब्रा माबोरै लान्थं पिक्चार हेगारनांगौ जाखोब्रा आंलाय आं आंनि पस्टआव आंनि फट'खौ माबोरै लान्थं हेगारनांगौ जाखो नोंहाय बुंबानो जाबाय आरो ना आंनि फेसबुक पेजखौ सोरबा हेक खालामदोंमोन सोरबा एक्स गार्लफ्रेन्डफोरा मेगन सानानै आंखौ बेफोरबायदि खालामदों होननानै बुंबानो जाबाय ना जुदि खेबसे नोंनि लान्थं फट'आ भाइराल जाबाय होमबाना नों फेमास जाखाबाय बाल नोंल' लान्थं पिक्चार खेबदो बाल नों लाजियोबा आं खेबनानै होगोन मा जादनि मानसिफोरा नोंलाय हापां गावनि हौवाखौनो लान्थं जानो खोन्थालायनाय टा उफाय गैयाहाय सर्टकाट लामा लायाबा जोंनाथ' नोंनावबो फैसा गैया आंनावबो फैसा गैया माबोरै धार खुजायगोन दे बे थाइजौ मादा बोराय खरलेबनिखौ बेनिखायनो नों लन्थं जादो आं बे फट'खौ भाइराल खालामनोसै आरो जोंनि वाट्सएप ग्रुपआव हरनोसै आङो थांफान्दों होनना बुंलायनोसै आरो ना नोंनो बेफोरबायदि आयदाखौ सोर होयोब्रा समाजाव मा सोलिदों बेखौ लानानैसो बुंदों आं जायखिजाया फट' साफायनोसै दे नों लान्थं थादो आं ओमफ्राय नोंनि लान्थं पिक्चारखौ माने फट'खौ लानोसै थिग नङालै नों मानसिया जियानो जादोला उनाव सानसिगोन दे माबा मोनसे दिनै उन्दुदो अके गुड नाइट गाबोन नोंसाय आंखौ फुङाव फोजा फैबा आं हले सिखारनो रोङा दै आंबो सिखारनो रोङाब्रा बेनिखायनो एसे थाब उन्दुना लादो नोंबो अके गुड नाइट लान्थं पिक्चार साफाय मारनांसिगोन नामाब्रा आङो भाइराल जानो थाखाय बाप बे थाइजौ मादा बोराय खरलेबखौ हालासोलै आं थांनानै मानसिखौ दा
होनानै होख्लायनासो फैनोसै नामाब्रा जा बेफोरबायदि साननाया गाज्रि जियानो जादोला लान्थ' पिक्सार साफायनोसै र' फायखानायाव थांनानै जा होगा देखा जायगा बैसागु बोथोरा सफैहां जालायबायलै आगै देग्लाय बैसागुआव सोरजों रंजागोन नोंलाय देग्लाय बैसागुआव सोरनो आर'नाइ होगोन नों आच्छा दुमफाव बैसागुआथ' गैला खाथिथारसै माइब्रानि जौ संदोंना सङाखै नोंलाय सङाखैहाय जायखिजाया बैसागुनि जौ संदोंना सङाखै आं लोंहैगोन दै आया मा उंल' होनखोब्रा लामाथिं नायना साइकेला सलाय बोरैबा सौग्रुहैलाबायबा मा जानांगौ जेबो नङालै दुमफाव आं नोंखौ खोख्लैयाना आं थानायाव गिनाङालै दुमफाव जायखिजाया बैसागुआव आं नोंसानि न'आव थांथारगोन दे बैसागुआव जौ थिनानै दोनबानो जाबाय आंनि मुङै आं थिनानै दोनाहाय जायखिजाया थांनानै मोनलोंबाय मोनलोङाबा गैला मा होननाय जाखोब्रा आंनि थाखाय थिनानै दोनदोब्रा देहाय साइकेलखौ एसे गोसा सलाय ओरैनोबा हर जाथारबाय आरो गिनाङाब्रा आं दंना आं मानो गिनांगौ जाखो आं नोंखौ मोजाङै न'आव दोनहैगोन ना जायखिजाया बैसागुआव आंनि थाखाय जौ बेदर थिनानै दोनबानो जाबाय दै दुमफाव जागोन दे जागोन आंखौ न'सिम मोजाङै मोजां दोनहैदोल' आच्छा दे बापावै बबे गांसे दखनाखौ होनांगौ जाखोब्रा आंलाय सिखिरिनोलाय माथो हेलिना गाननाय दखनायाबो मोजां फुजा एक्ट्रेस गाननायाबो मोजां फुजि एक्ट्रेस गाननायाबो मोजां माथो मनालिसा एक्ट्रेस गाननायाबो मोजां सोर सासेनि गाननायखौ हैनांगौ जाखोब्रा आंलाय आंनि सिखिरिनोलाय एफा मोजां दखना गासैखौबो खेबसेनो हैजोबखानोसै नामाब्रा आंलाय 10 खानसो ओहो आं गांसेल' होगोन होननानै बुंनानै लादोंना 10 खान हैबा आंखौ फाग्ला सानगोन बियो दा 10 खान हैबा मोजां मोनगोनथाय गोदोबो गलाब बिबार बारसे हैनायखौनो सिख्लाफोरा आंखौ बेसेबां बुनानै हरदों सासे सिख्लानो चक्लेट गरसे हैनायखौनो बिदाया फैनानै बुफैदों दाबा सोमस्रिनो दखना हैबाबा मा जालायगोन दाथ' आं सेंग्रा जालायजाबायना रावखौबो गियालै आङो जा हगा देखा जायगा सोमस्रिनो आङो दखना अर्डार खालामनानै बैसागुआव देलाय गाननो थाखाय हैनोसै फाग्लिया बिमानाव दखना बिबाबो मोनाखैनो बेनिखायनो आङो 10 खानसो हैनोसै बेनो माबायदि देहाहाय आंना जाबाबो लोदो जायाबाबो लोदो जेरैबो दायलागा खाथालागासो मोदोमानो सोर फन हरलायखोहाय आंनोलाय हेलौ ओइ दुमफाव औ मा जाखो सिखिरि एफा फुङाव मानो फन हरदों आंखौलाय माबाहाय दुमफाव नों रावनोबो खोन्थानाङा दे मा खोथाहाय र' आं नोंसानाव थांगासिनो नों लामायावनो दङ नामा फै आंबो नै एक्सारसाइस खालामगासिनो औ थांगासिनो मा खोथा मिन्थिलायखो बेबा बेरे फुंजानि गाज्रि निउस खोनायाबानो जाबायहाय दुमफाव मोनफैबायानो औ ओमफ्राय नोंसा अफ्रि हरनो होनदोंमोननो माथो आइनो मैया बेखौनो लांनो फैदों आं दिहुनखानानै दोनदों आं अफ्रिखौ र' लायनि आं अफ्रिखौ माबाहाय दुमफाव मोनसे बाथ्रा खोन्थागोननि आं नोंनो न'आव रावबो गैया नामा आइया बारियावसो दंहैयो माखासेया दाबो सिखाराखै नंगौ नामा देलाय मा खोथा खोन्थानो नागिरदोंमोन बुंलाय माबाहाय बे अमा राजाया मा होननानै खोन्थागोन आं नोंनो मा खालामनायखो बे अमा राजायालाय देलाय खोन्थालाय मैया हराव आंनो हरनि 2टासोआव फटक मोनसे हरदों मा फटक गावनि लांथं फटक मा लांथं फटक मानो हरखो बेलाय बे गावनि हाबानि दिनाव नोंनो लांथं फटक औहाय आंबो बेखौनो बुजियासै आंनो मानो लांथं फटक हरखोथाय लोगो दानबायहाय मोजाङानो जादों दे बेबा मा साननानै हरखो नोंनोबा लांथं फटकखौ औहाय दा बोरैबा हाबाया मिथिबा आंखौसो दुखु मोनगोन जाजासो मानसियानो मानो लांथं फटक साफायलाबायनांगौ बेलाय बोरैबा भाइरेल जाफ्लांबायबा आंखौसो दाय हमगोन बेनिखायनो लोगो फट'खौ डिलिट खालामखाबाय आं मोजाङानो जाबाय दे रावनोबोल' दा खोन्था दे दुमफाव बेफोरखौनो खोन्थायो नामा खोन्थाया अन्नानै हाफांनोबो दा खोन्था जागोन दे बेनो खोन्थानाय माने सारा बुहुमनो खोन्थानाय जाखागोन
न'खराव दावराव दावसि जागोन दासो हाबा जागोदान दानो खोन्थाया दे उनाव हारसिंनो मिन्थिलांबा मिन्थिलांबायसै जुदि अमा राजाया माबाफोर मावखुमादोंबा औ ना दंफाव आंबो बेखौनो सानदों दे बेफोरखौ बांद्राय सानबाय थानांला अफ्रिखौ माबाहैनोसै आं औ दे ओइ अमा राजा दे सिखारद' हा बिहामजोखौबो फोजादो आरो है मानसि दावराव आंलाय उन्दुनायफोराव मानोथो दाबो सिखारबोआखै बे बिहामजोआलाय अमा राजा फोजायाखै मानो र' ओइ हापां है माखौ फोजाबाय थायो सिरि सिरि उन्दु आइया फोजागासिनो दङ सिखारदोब्रा नों बिहामजो गोदान ना मा आंल' सिखारनांगौ नामा बिहामजो गोदानबानो नोंलाय नों सिखारा आरो ओइ आं दसे उन्दुबावनि नै नों सिखाराबा आंबो सिखाराहाय आंल' हारसिं सिखारनांगौ नामा हिनजाव गोदाना आंल' नामा नोंबोथ' हौवा गोदान माथो उन्दुबाय थाखो नैलै फोजागासिनो आइया सिखारदोब्रा हापां दरखार गैया सिखारा माथो नों सिखाराबा आंबो सिखारा आइया मा एसे अख्राब्रा हापां आं फुङाव थाब सिखारनो रोंखाया नोंल' फुङाव थाब सिखारनो रोङा आरो आंबोथ' फुङाव थाब सिखारनो रोङा आं दसे उन्दुबावखायो आइया फोजानायनि आं 10 मिनिट 20 मिनिट बारा उन्दुखायो आंबो बिदिनोब्रा दसे थाबावनि होननानै 1 घन्टा जाखायो मोना माथो नोङो दा नों सिखारागौ माने आंबो सिखारथाराहाय ओइ माथो मोनबाय थाखो माथो मोखांबो गन्थंबो नुजाफैला मानसिफोरालाय नुबायना आइया रायहरगासिनो दे सिखारदो बायनि सिखारगोना सिखारा नों अमा राजा हा माबार सिखार होनदों दै औलै औ सिखारगोन थां नों बायराव ओंखारहैनाय लोगो लोगोनो आंबो दुब्फुं सिखारना फैखागोन सिखारनानै फैयाबाना दै सारफा फैजोबगोन आं ओइ मा एसे अख्रालै बेलाय माबा आंखौसो फोजालागासिनो ओरैनोबा आंहा फुङाव सिखारनो रोंखाया बेवहाय बबेनिबा डिस्टार्ब खालामनो फैदों आंखौ साइस गैया बाइस गैया मैया आङो लान्थं पिक्सार हरदोंमोन ना थफिरामनो फुरा भाइरेल खालामजोबखाबाय बे आसोला फेमास जासिगोनलै आंथ' दाबा सोरबा स्टेटास होनानै लासोखोलै आंनि थाफ्लिखौ अबेसे लन्थंबाबो आङो बांद्राय माबा माबि नुजाहोआखैना बिबार होलायलायथारदों आंहा बिबार थाफ्लाखौसो एकदमबारे जोंख्लाबलायनाय फिल्टार लगायलायना होलायथारदों आङो खम आंनि थाफ्लिखौ गुफुर नंलायथारबाय बे मानसिफोरा थाफ्ला बेसेबांबा गिदिर सबाय बिमा गोसोम दङ बेफोरखौबो गैया खालामना हरलायबावदोंसो आं दा न'नि मानसिफ्रा बुंबा होननोसै आरो इदिसो आं नङा होननानै बास होनबानो गबाय बास जियानो जादोला भाइरेल जानो मोनसिगोन खि जै माबायदि फिसा मोननांगौ मोनफ्लांखो आंलाय जौ लोंबाबो थोआ बेराय जानोबो लाजिया हा नोंनावलाय एसेबो लाजिनाय गैला नामा सन्थला मानि इसिबां धिक्कार जासिनानै जौ लोंबाय थायो नोंलाय बे सेंग्रा बैसोआवनो देनां बोरायबा मा जागोन नोंलाय बे सेंग्रा बैसोआवनो बिखा बिख्लोफोरखौ गाज्रि खालामनानै लासिगोन बियो जौबो लोंबाय आरो न'नि सम्पतिखौबो लस खालामनो सोलोंग्रा जाबाय बिदि नङाबालाय मानोथो आंनि अमाखौ लानानै थांनांगौ नोंलाय हो बे अमाखौ मानो हैनांगौ नोङो अमा राजानि हाबायाव मालाय हिनजाव लाबोदों गावबागाव खरसाखौ होगोन नोंहालाय मा मोनजानो आंनि अमाखौ बोनानै लांनांगौ गोख्रै नोंहा अमानि फैसा लानानै फैथां माबार बेसेबां मोनगौमोन बे अमायावलाय जायखिजाया 30,000 लानानै फै नङाबा दिगदारसो दं गसाय 30,000 आंथ' दुगा मारिनानैसो अमाखौ हैदोंमोनलै दाबा मा जाबावनांगौ जाखो बिहैफिननोसै आं दरसे बारा बेदर लुगैनायानो माथो बांसिनसो लस जानो हमदों मा जाबावगोन सन्थ मा जाबावगोन हाब माथो उन्दुनानैसो थालायबाय आफि आफि हा बेवहायलाय मानो थेन्थ'बाय थालायखो मोखां आखाइ आथिं सुइथां ओमफ्राय सिथ्लाफोरखौ सिबदो नोंहावा फुङावनो सा लोङो हागोन हायाथाय खर' सानाय मोनगासिनो दङ माबा मैया मानसिफोरखौ खुलुमनाय हाबानियानो मेंनायानो खाराखै बिदि होनबा जागोन आफि हिनजावनि फिसाया मावखानांखागौ हा दालाय फुङावलाय खामानि मावाबालाय माखौथो मा खालामनो नोंलाय बिहावसोआ दा सा लोंनो लुगैगोन दा नोंहा नोंनि हौवानोबो सा फुदुंनानै होनांसिगोन आरो बेबो अमा राजायाबो बेनोखा आरो नोंबो बिदि बादुलि जाबा बोरै जानांगौ जाखो रोहाय मावगोन बिदि र' रारा होनबा जागोन नामा दा बेफोरबायदि होननो समायला नों सिख्ला नंला हाबा जाबाय नोङो बे न'खरनि बिहामजो जाबाय बे न'खरनि गासैबो दायथ'आ नोंनावसो दंजोबसै बेनिखायनो मोखां आखाइ आथिंफोरा मोजाङै सुहैदो हाथाइफोरखौ मानजिदो दख'नाफोरा फ्रात फ्रुट गाननानै साहाया फुदुंहैदो आं दख'ना गाना माथो आं दख'ना गाननो बायो दख'ना गाननो बाबानो जाबाय बिहामजो मानसिया दख'ना गानाबा जायो बेबो बिहामजो गोदानसोबाव थां मोखां आखाइ आथिंफोरा मोजाङै सुहैथां बिहामजो गोदानानो बेफोरबायदि अलसिया जाबा मा साननांगौ मानसिफोरालाय बेफोरबायदि बादुलि मानसिया जेरावबो थाय गैया दे जेरावबो जायगा गैया बेनिखायनो खामानिफोरा मोजाङै माव मा होनखोहाय बादुलि मानसिया थानो थाखाय जेरावबो जायगा गैया बिदिबा आं खामानि मावाबा अमा राजानि बिमाया आंखौबो होखारहरगोन नामासै अब्ला आं बहा थांनानै थाहैगोन दे सोर जाहोगोन आंखौ सोर लोंहोगोन
ओरैनोबा फैसा दाहार दंखायो थाइजौमा दा बोराय खरलेबनि 5 लाख फैसा होनांगौ आरो नै सोरबा फन हरलायबाय हेलौ सन्थला बुं मा अमानि फैसा आया नों अमाखौ फ्रियाव होफैयाखैमोन आरो मैया हो दा मानो फैसा बिफिनखो दे नों सन्थला गावआनो फ्रियाव होफैनानै बिदि जायो आरो दा फैसा गैयाबालाय नोंनोलाय माखौ हरनांगौ दे सन्थला फैसा गैयाहाय नोंनो फैसा होनो जोंहा थाइसेबो गैया जोंहा रिसेपसनावबा मा होगोन मा थागोन जादों आरो दा बेवहाय फ्रियाव होबा होनानै अमाखौ दा फैसा बिफिनदों लाजियाबो नोङो माखौबा फ्रियाव होबा होनानै फैसा नांफिनगौ जादों बिनो